Clear dengan mata video ko. Clear na video ko. Kinta ko rin. Kinta ko. Ang isi dilasin. Ang isi dilasin. Ang light freedom. Tapi ang light freedom. Ang light freedom. ang light freedom. Ang tayo mo. Light freedom. YouTube. YouTube. Ada bulan. Buah. Begini begini. Begini. YouTube channel video ko. Subscribe. Buat kulinan ini. Tanya Sendiri itu. lebih kata Eyeshadow. eyeshadow. Ang kusun sih kan. Kami itu pun sudah nak. Man itu sih mudah nak. Eyeshadow. Asyik. Nih. Nơi. Ubi. Tunggu lah. Tunggu lah. Tunggu lah. Kenapa? Tunggu lah. Selesai. Ditunggu. Siapa nak? Oh, Hindi. Nung kasi yung sundo, ni mo na nga ito. Yung Hindi. sundo, oo. Yung accident ba? bye. May share, sika ko na ano. Video. Itu pun baik.
सोंनायखौ बुंजोबदो सोंनायखौ बे गुफुरखौ नैलाय आनन्द नै नायबाय नोंनि सायाव फाथोनखौ बेखौ बेखौ होनलाय बेखौ देलायदों होननानै आं बेजों देलायदों खरा खरा रायलाय लोगोफोर फैदो बे गोजौआव आरो होबाव दांनानै कुन्जुलाया बिराद बोरैबा साइसनि मानसि मोजां नंथारा बेयो मोजां जानो रोङा बेयो दे नों देलायल' दे कुन्जुलाखौसो होनदां बेखौ दा जों खोनासङैखौ नङा नोङो गारजां गां बोरैबा साइसनि थाबाय थाखायो मालाबा साख्रि गैया फाग्लिसो गथ'आ जाबाय मानसिफोरा गासिबो रोंजोबबाय दानिया मा फुनो खोन्थाहरदो Akhirnya kulit bener. Kulit nilai-nilai. Nah. Ini sama ini. Bayi. Bayi. Boleh. Wow. Dia ini semua. Ini kau masih enggak? Masih mana? Masih mana? Masih mana? Dia pun begini. Nanga. Nanga. Mana ini masih? Dia pun dia. Kasih yang pun dia. Dia pun ini sih tu. Nah ini gimana? Ini gimana? Ini gimana? Kamu mau ke? Ini. Nah ini. Kasih sini ya. Itu kira-kira kau, mana ini juga tu. Nah ini gimana? Gimana? Kasih semua tu.
लोगोफोरनो नायनो Banget. लोगोफोरनाव सोंलाय माबायदि नुखो Apa itu nuke? लोगोफोर मोजां नुबाय किउट ora जाबाय दे आं खालायनि दे नायलाय लोगोफ्रा मोजां नुदों होननानै लाइक हरदों नै नमिखिया नों बिदि फुनफेरा नालाय ओंखायनो नों बोरैबा मोनदों फट' साइज नुदों किउट गार्ल बिउटिफुल गार्ल बोलो हा नाय नाय लाय दिनैसो फार्स्ट टाइम फुनदों ना नोङो नों लोगोफोरखौ होनदों नायसाय नायबा मोजां नुदोंथ' मा नायलाय नोङो नोंनि लोगोफ्रा नायदोंना गाज्रि नुवाखै दिनै फार्स्ट टाइम फुनदोंना नों गाहायाव फुनफेराना ओंखायनो नायलाय मोजां नुदों Kasih semua kasih mau. itu moजां नुनायखौनो एसे लोगोफोर दं वाव नोंनि लोगो दङ एसे बुगारदो औ होमबानो मोजां नुबाय Bisa kenapa? जाबाय दे हरिनाबो Guys, kasih banget ini nonton. जाबाय ना दाना नायदो नायदो नोङो बेलाय आरो बयबो बिदि गाहायावबो फुनोथ' मानसिफ्रा बैखौबो दे एखे खालामदो नों फुनफेराखैमोन नालाय Bilang ini. एथ' मोजां नुनानै किउटिफाइ नाहरदो हनै लोगोफ्रा आन्दायबाय जाबाय ने मोजां खालामदों होन Mana pagi? आं मोजां खालामबाय होनहरदो मामिनि फुननाय जायाखैमोन होनहरदो Mami punya saya kimet. सरि लोगोफोर होन Sulu आङो kepe. रागा जोंफ्लांदों Ala gading panggil. सरि दे Suli deh. लाइफआवनो रागा जोंफ्लांदों Saya gading panggil ini masih nanggung. जाबायना जेबो होना अके होनगोन इट्स अके होनगोनथ' नोंबो नायगासिनो दं ना मालाय मादै मिनु माबायदि नुगोन Tadi ini mau baru nuke. खानाय खानदो होनै खानजङा हनै नै Mana sudah kane lah. आं खानाय अनलाइन अर्डार खालायदों होनहरदो Angkaliku udah kalahin. फैसिगोन बावला Fuysigan mawla. Ay madami pwede mo kunya mo. एक हप्तानि उनाव फैगोन दे Oga kuma. Nasa makan sofa kuma pwede. दे फैगोनलाय वाव थेंक इउ Thank you. Malu fatai kurang nama. jadi kayak online fैनो रोङासै जाबायना जोब्बाय देलायनाया Juga kai. सिगौ खोन्थाहरदो सिगौ दंबावो Bisi goreng bawa. नोंखौसो नों खोन्थाहरदो Bisi goreng bawa. नोंनि देलायनाया आं नोंनावसो सोंदों जाबाय नामा नोंना जाबाय Mungkin. अखायानो बारा जायाखैहाय जाबायना जोब्बाय Nama bidi ba? Bidi ba mo dyan mo? नंगौ
Kemudian kita begini. Nama jangan sini udah udah. Kena dulu kubur. Ambil di bawah sini. Ambil di bawah tu bisa. Iya tuh. Biar kayak ini